बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय दावहारु NDBनि गायसनगिरि मानाव गेदेर रन्जन दैमारिनि जोनोम सानखौ लानानै मेथाइ सुजुदों बिक्रम दैमारिया थाबैनो फैगासिनो दं। बिक्रम दैमारिनि मिउजिक भिडिअ'आ गाबोन 21 फेब्रुवारियाव देउलगुरि उदालगुरियाव लाइभ मेथाइ आरो दिन्थिफुंनाय जागोन होनना बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों बिथाङा डियार रन्जन दैमारिनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै लोगोसे मेथाइखौ रोजाबगोन। बान्दोआव थेलेब फिसा देरायावनो नङा बियो आंनि आंगो गामि नङा बियो अदला खासिबारि नङा बियो आंनि आंगो गामि नङा बियो अदला खासिबारि आंनि गामि आंगोनि गामि